थांनाय सप्ताह नुखाना बागमारा बाजाराव जरा Cpim जिनि 35 बছर जोंनो तिप्रा सानाव लानचान ख्लायनाय ओ Cpim रक ओ बाजाराव जिनि बाजार कमिटिनि रुल्स न दिनाय खायै ब्रक परमिशन सारा जे ओ बाजाराव कायसा ब्रक रेली खायथानि बाजार कमिटि बाय किसा दाका दाकी अंगाय मानि न आबो जिनि तिप्रा मथानो सिलचावै जोंनो सकमरनानि जोंनो दिबायन रुल पलिसि खायनानि बागै ब्रक कायसा बेट आबो न्यूज कारिमानि आबोनो जों प्रतिबाद खायो आजागाव कुनु तिप्रा मथा जों एटेक खाया ब्रकनो एकमात्र बाजार कमिटि बागमारानि बाजार कमिटि ताई Cpim रक किसा दाका दाकी खाना आबोनो चुंनो ताइबो सकमरनानि बागै चेष्टा प्राण चेष्टा खायै तिप्रा मथा ना कि ब्रकनो और एटेक खायका बा ब्रकनि बाजार सभानो कासुका हिनै ब्रक न्यूज रिमानि आबोनि पाल्टा जवाब जों तिनि ओ बागमारा बाजारावनो तिनि बुरै बदल सिक्ला बदल ताई चिनि तिप्रा मथा ungayno tini o Bagmara Bazar tahu reli kaito. Tai sini Maharashtra जों थियासाक लगिरना हिनै जों समाय तांगा